सोर सोर गोथाव मोनो लोगोफोर बेखौथ' बयबो गोथाव मोनखायो ओमफ्राय नैबेखौहाय आरोना थागुना होनना बुङो जोंहा ओमफ्राय सोरबा सोरबा गोदै होनना बुङो आरोना सोर सोर मा बुङोथाय मिथिला जिखुनु जोंहा थागुना होननासो बुङो आरोना बेखौहाय बिराद गोथाव मोनो आरो आङो जानो ओमफ्राय बारा गोबावबो थाया खोमा बे बुस्थुआ ना दायो बोथोरखाय मोनदों आरोना बोथोर दायो गायफिनसिगोनसो खोमा ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो गोथाव मोननायखाय बेखौ लाबोलायबाय आरोना ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो दिन्थिबाय आरो बयबो गोथाव मोनगोन जानांगौ बे बुस्थुखौ अब्लाबो नोंथांमोनावहाय आङो खिथाबाय आरोना आं गोथाव मोननायखाय बेनोसै आरोना लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननो मा दिन्थिनो लालायखोनै बाजारनिफ्राय मा लाबोखो दायो नै नारें खुमब्रा लाबोबाय आरोना ओमफ्राय सकस लाबोबाय ओमफ्राय नै दुनिया मस्लाफोरखौथ' बायनानै जानांखासैना दायो ओमफ्राय नैबे मा होनोथाय सरजना फिथाइ होनना बुङो जोंहा सरजना फिथाइ ओमफ्राय नै ओंखारजेनलायबाय आरोना मैस्था गोखा होनना बुङो मैस्था मोननै लाबोदों आरो नै गोरलै ओंखारजेननायखाय गोरलै जादों आरोना ओमफ्राय नै लेस्रा लाबोबाय दांबुदि सबाय बिमाबो होनो दांबुदि बेफोरनोसै आरोना ओमफ्राय नै आंनि फेभरेट बुस्थु आरोना बिराद गोथाव मोनखायो ओमफ्राय लाबोबाय आरो ओमफ्राय मैस्था फोनायनि सम जाबायना लोगोफोरनि मैस्था बेगर लाबोबाय आरो नै जावनानै दोनबाय हाखौ थख'सेबाबो गायनानै लानोसैलाय आरोना ओमफ्राय नै मस्लाफोर लाबोबाय जिरा एसे गैजेखौनो लाबोखाबाय आरोना जिरा फिसाया बेदराव होनो ओमफ्राय बेवहाय नै बेयो मा होनो गरम मस्ला आरोना लं जिरा माबा माबि ओमफ्राय नै बेयो बेदर अमा बेदर बेजों जानोसै आरोना लोगोफोर नैबे मैस्था गोखाजोंहाय जागोन दिनै होमब्ला लोगोफोर आङो उनावहाय मैस्था फोनायखौ दिन्थिगोन आरोना थख'सेबाबो फोनानै दोनोसै आरोना उनाव जानोहाय माने न'आव थाबा खानानै जाबाय थानो हायो नालाय ओंखायनो एसेबाबो फोना लानांगौ आरोना लोगोफोर दिनै आङो नोंथांमोननिसिम बेखौनो लाबोदों आरोना लोगोफोर आंहा दायो होबाबो एसेबां कमेन्टफोरबो फैखायाखै माने लिमिट जानानै दङ नालाय ओमफ्राय होमबाबो होनोसै आङो होनानै दोनबाय थागोन जास्ट आंनि माने मोनसे सिन बायदिल' होनानै दोननाय जादों आरोना दासान्दि आंहा होमब्ला लोगोफोर आं माखासेखौ उनाव दिन्थिलांबाय थानोसै नायलांबाय थादो बोथोरनि ओंख्रिया बेफोरनोसै आरोना लोगोफोरनि दानि सोलिबाय थानाय ओंख्रि आरोना मैगंफोर मैस्था ओमफ्राय नैबे सरजना फिथाइ आरो बेफोरनोसै आरो गोदान मैगं हिसाबैहाय मैस्थाखौ नैबेयावनो फोनोसै आरोना लोगोफोर नै खदालबो दोनफैखाबाय जावनानैहायसो फोनोसै आरो थख'सेल' नै बेयाव फोनोसै आरो नै बे बेगरखौ